खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 27 मार्च बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं फिलिखां ब्रह्मआ फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि माबा मोनसे गेदेर बिबान मोननो हागौ मोजां सान जागोन वृष राशि नोंथांनि गोरोन्थिनि जाहोनाव रांखावरि जोबस्रांलांनो हागौ दुखु दाहाजोंनो साना बारलांनो हागौ मिथुन राशि नोंथाङा माबा मोनसे गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ धोरोम गैयै जानो हागौ कर्कट राशि न'खराव धोन दौलत गैया जानो हागौ गिदिर जेंना सोमजिनो हागौ सिंह राशि नोंथाङा माबाफोर आनजाद होदोंब्ला उथ्रिसार जानो हागोन बिमानि सुखु फैगोन कन्या राशि गावनि जाथि खुरमाजों मानिबा जाहोनाव सुथुर जालायनो हागौ गाज्रि सान जागोन तुला राशि गुबुननिफ्राय मोजां सोलोंथाइ लानो हागोन गोजौ फारसे जौगालांनो हागोन वृश्चिक राशि मावनो लानाय खामानिफ्रा गोग्लैसोना थानो हागौ साना जेथो गोनां जागोन धनु राशि न'खराव गथ' जोनोम जानो हागौ रंजा खुसिनि सान जागोन मकर राशि नोंथांनि देहायाव जानाय बेमार आजारफ्रा जोबस्रांलांनो हागौ मोजां थासारियाव फैनो हागौ कुम्भ राशि गावनि आंगोजों फान्दायना दोनजानो हागौ सांग्राङै थानाया गाहाम जागोन मीन राशि समाजनि मोजां हाबा मावनो खाबु मोननो हागौ मोजां सान जागोन दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय गोजोन्थों गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सेन्सनि खाबुफोर होगासिनो दं नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सेन्सआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा एसर गिफ्ट हरनाय जागोन फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7,999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन